खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअआव आं निहा ब्रह्म। खुलुमबाय आं ज्योति बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। श्यामकानु महन्त सिद्धार्थ शर्मानि हेंथायै नायबिजिरगोन बुंदों हिमन्त। एबसुआ जुबिन गार्गनि अबथिरा रुंसारि जानायाव दुखु फोरमायदों। जरहाटआव जानो हागौ हार्टथ्रब जुबिन गार्गनि जोबथा थावनि। क'क्राझार मुलुगसोलोंसालिया जुबिन गार्गनो बिबार बावदों। बिटिसि बिसायख'थिनि थाखाय बन्द थागोन भुटानाव हाबग्रा लामा। बडोलेण्ड इमाम काउन्सिलआ माइनरिटि हारिखौ बिटिसि बिसायख'थियाव हारियारि हान्जाफोरखौ हेफाजाब होनो नाङा होनना खावलायदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। रायजोनाङै बयखौबो सोमोनांहोनानै आरो मेगन मोदै गहोनानै अरायनि थाखाय बे संसारखौ नागारलांबाय आसामनि मुंदांखा देंखोगिरि आसामबासिनि हार्टथ्रब जुबिन गार्ग। सिंगापुराव खुंनाय नर्थ इस्ट फेस्टिभेलाव बाहागो लानो थांनाय जुबिन गार्गआ लैथोआव स्कुबा ड्राइभिं खालामनाय समावनो हरखाब जाब्रबथाय जानानै अबथिरायै जिउ गोमायो। मख'नो गोनांदि जुबिन गार्गनि अबथिरा रुंसारि जानायनि सायाव नायबिजिरनो फोसावदों हिमन्त बिश्व शर्मा सोरखारा। सिआइडिआ नायबिजिरगोन जुबिन गार्गनि जिउ गोमानाय जाथायनि सायाव। जुबिन गार्गआ अबथिरा रुंसारि जानायनि उनाव बे जाथायनि सायाव नायबिजिरनो रायजोनाङै दाबि खालामदों। बेनि सायावनो नायबिजिरनायखौ सिबिआइनो होनांगौ होननानैबो माखासेया दाबि खालामदों। रायजोनि गुबुन गुबुन जायगायाव श्यामकानु महन्त, सिद्धार्थ शर्मा आरो माखासेनि हेंथायै केस फाइल खालामदों। बेनि गेजेरावनो रायजो सोरखारा नायबिजिरनायनि बागै फोसावदों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोरमायथिनाय बादिब्ला जुबिन गार्गनि रुंसारि जानाय जाथायखौ बिथा खालामनानै श्यामकानु महन्त, जुबिननि मेनेजार सिद्धार्थ शर्मा आरो आसामनिफ्राय सिंगापुराव थांनाय गासैबो सुबुंफोरखौ नायबिजिरनायनि आवथायाव लाबोनाय जागोन। बबेखानि सिद्धार्थ शर्माखौ सिंगापुर पुलिसाबो जेरा खालामदों होननानै मिथिनो हादों। आसामनि मुंदांखा देंखोगिरि हार्टथ्रब आरो युथ आइकन जुबिन गार्गआ सिंगापुराव अबथिरा रुंसारि जानायखौ गोथौ दुखु मोननाय फोरमायदों दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुआ। एबसुआ गंसे प्रेस बिबुंसार फोसावनानै आसामनि मुंदांखा शिल्पी देंखोगिरि, मेथाइ सुजुगिरि, महरगिरि, दिथागिरि आरो समाज सिबियारि जुबिन गार्गनि रुंसारि जानायाव दुखु मोननाय फोरमायदों। मख'नो गोनांदि जुबिन गार्गआ सासे देंखोगिरिल' नङा, बिथाङा मोनसे फसंथान, खौसे सिनायथि आरो थुलुंगानि नेरसोन, जाय आसाम आरो आसामनि बाहेरावबो कौटि कौटि सुबुंफोरनि गोरबोआव हाबदोंमोन। गावनि रुजुजायै मिलौदो गारांनि गेजेरजों बिथाङा बर' मेथाइनि मुलुगावबो बेसेन गोसा बिहोमा होदों आरो हारिमु आरो समाजाव होलांनाय बिथांनि बे सोमोनांथाव बिहोमाखौ अरायबो गोसोआव लाखिगोन आरो इयुन जोलैफोरखौ थुलुंगा होबाय थागोन होननानै एबसुआ प्रेस बिबुंसाराव लिरदों। मख'नो गोनांदि जुबिन गार्गआ बे संसाराव गैयाब्लाबो बिथांनि देंखोआ खौसेथि, आसा आरो सिनायथिया जुग जुग थुलुंगा होबाय थागोन होनना मख'नानै एबसुआ दुखुथिया नखर आरो कौटि कौटि अनसायगिरिफोरजों लोगोसे दुखुआव बाहागो लाफाहरदों। जरहाटआव जानो हागौ आसामनि हार्टथ्रब जुबिन गार्गनि जोबथा थावनि एबा मांखरसालि। मानोना जरहाटआ जुबिननि मोनसे आंगोसिन जायगा। जरहाटआवनो जुबिना गावनि जिउनि माखासे गोसोखांजाथाव बुब्लिफोरखौ बारहोदोंमोन। बेनिखायनो जरहाटआव जानो हागौ जुबिन गार्गनि जोबथा थावनि। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो बेनि इसाराखौ होदों। ओरैहाय गिबि मन्थ्रिनि इसाराखौ मोननायनि उनावनो एमएलए हितेन्द्र नाथ गस्वामीआ माखासे जायगाफोरखौ नायगिदिंदों होननानै खौरां मोन्दों। मख'नो गोनांदि जुबिन गार्गनि जोबथा थावनिया जरहाटआव जानांगौ होननानै माखासे सुबुंफोर आरो गुबुन गुबुन आफाद गौथुमफोरा दाबि खालामदों। असम साहित्य सभानि आफादगिरि डक्टर बसन्त कुमार गस्वामीआबो जुबिननि जोबथा थावनिया जरहाटआव जानांगौ होननानै दाबि खालामदोंमोन। रिपर्ट बादिब्ला जरहाटनि आसाम एग्रिकालसार इउनिभार्सिटिया जुबिन गार्गनि मांखरसालि बानायनो थाखाय जरहाटनि लिसुबारियाव 5 बिघा हा दान होनो फोसावदों। आसाम सोरखारनो बे बिथांखिखौ हरदों आसाम एग्रिकालसार इउनिभार्सिटि अथ'रिटिआ। गुबुन मोनसे सुलुंनि बादिब्ला टियकनि सतायाव जागोन जुबिन गार्गनि जोबथा थावनि। मरियनीनि एमएलए रुपज्योति कुर्मीआबो जुबिननि मांखरसालिनि थाखाय गावनि बियाबाव 10 बिघा हा होनो फोसावदों। नाथाय युथ आइकन जुबिन गार्गखौ बबे जायगायाव जोबथा बिदाय होगोन बियो दासिमबो थि जायाखै। गुबुन फारसे जुबिननि गोथै सह'आबो दासिमबो भारतआव सफैयाखै। जुबिननि गोथै सह'आ दाहाय हराव दिल्लीयाव आरो गाबोन फुङाव गुवाहाटीआव सफैनायनि बाथ्रा। नखरनि सुबुंफोरा जुबिनखौ कहिलिपारानि न'आव बिदाय होगोन। बेनि उनाव सरसजाइ स्टेडियामाव लांगोन जुबिननि गोथै सह'। सरसजाइ स्टेडियामाव जुबिननि अनसायगिरिफोर आरो रायजो राजाफोरनि थाखाय बिबार बावनायनि लाहार फाहार खालामनाय जादों।
मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्गआ सिंगापुराव हरखाब जिउ गोमानाय जाथायखौ गोथौ दुखु मोननाय फोरमायनानै आसाम नाङै दुखु फोरमायनाय आरो बिबार बावनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। बेबायदिनो क'क्राझार मुलुगसोलोंसालियावबो दिनै युथ आइकन जुबिन गार्गखौ गोसोखांनानै बिबार बावदों। बे हाबाफारियाव क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार गणेश वारिजों लोगोसे मुलुगसोलोंसालिनि प्रफेसार, स्टाफ आरो फरायसाफोरा बाहागो लानानै जुबिननि सावगारियाव बिबार बावो। मुंख'नो गोनांदि बिबार बावनाय हाबाफारियाव बाहागो लाग्राफ्रा जुबिन गार्गनि लिगेसि आरो मेथाइ मोजां मोनग्रा इयुन जोलैफोरनि सायाव गोहोम खोख्लैनायखौ गोसोखांनानै दुखु मोननाय फोरमायदों आरो गोसो बायग्लिनाय इमोसनेल थासारिनि साखि जादों। फैबाय थानाय बिटिसि काउन्सिल बिसायख'थिनि थाखाय बन्द थागोन भुटानाव हाबग्रा हादरनाङारि गाहाय लामाफोर। भुटान सोरखारनि नखर बिफाननिफ्राय फोसावनाय जादों बे गेदेर बाथ्राखौ। फैगौ 22 सेप्तेम्बर खालि खुंजानो गोनां बिटिसि काउन्सिल बिसायख'थिखौ बिथा खालामनानै भुटानाव हाबग्रा गाहाय लामाफोरखौ बन्द खालामनाय जागोन। नसुं हादर भुटाननि सोरखारि सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला बिटिसि बिसायख'थिखौ बिथा खालामना 19 सेप्तेम्बरनि मोनाबिलि 6 रिंगानिफ्राय 23 सेप्तेम्बरनि फुंनि 6 रिंगासिम भुटानाव हाबनाय गाहाय लामाफोरा बन्द थागोन। बेबादिनो 26 सेप्तेम्बर खालि भट साननायखौ बिथा खालामना 25 सेप्तेम्बरनि मोनाबिलि 6 रिंगानिफ्राय 27 सेप्तेम्बरनि फुंनि 6 रिंगासिम भुटानाव हाबग्रा गेटफोरा बन्द थागोन। रिपर्ट बादिब्ला भारतनिफ्राय भुटानाव हाबलांग्रा गाहाय लामाफोरा जादों जमट-सांखा, सानद्रुप-जंखार, नांलाम, पानबां, गेलेम्फु आरो महारानी, जाय हादरनां गेटफोरा बिटिआरनि सिमाजों नांजाबनाय। फैगौ 22 सेप्तेम्बर खालि खुंजानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव हारियारि हान्जाफोरनो भट होनाङा होननानै माइन'रिटि हारिनि सुबुंफोरखौ खावलायदों बड'लेण्ड इमाम काउन्सिलआ। मिथिनो हानाय बायदिब्ला बड'लेण्ड इमाम काउन्सिलआ बिटिआरनि माइन'रिटि हारिफोरखौ जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव हारियारि थांखिफोर थानाय राजखान्थि दोलोफोरखौ हेफाजाब होनायनिफ्राय गोजानाव थानो खावलायदों। क'क्राझार प्रेस क्लाबाव खुंनाय मोनसे खौरांगिरिनि मेलनि गेजेरजों बड'लेण्डआव इमाम काउन्सिलनि आफादगिरि हाफिज कुतुबुद्दिनआ भारतीय जनता पार्टी (बीजेपी) आरो अल इन्डिया इउनाइटेड डेम'क्रेटिक फ्रन्ट (AIUDF) खौ हारियारि आफाद होननानै मुंख'यो आरो सांग्रांथि होयो। बेजों लोगोसे बे दोलोफोरा भारतनि बायदि रोखोमनि समाज दानायाव गोरोबलायनाय आरो खौसेथिखौ खहा खालामनो हागौ होननानै हाफिज कुतुबुद्दिनआ बुंदों। बबेखानि भारत हादरा मोनसे सोमोनांथाव बिबारनि बागान बायदि, जेराव गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोर जयै गोरोबलायनानै थायो। हारियारि नोजोरजों खामानि मावग्रा राजखान्थि दोलोफोरा बे हादरनि खौसेथिनि थाखाय खहा गोनां आरो जों बेफोरखौ गोख्रोङै हेंथा होयो होननानै गोख्रों रावजों बुंदों हाफिज कुतुबुद्दिनआ। मख'नो गोनांदि बिटिआरआव मोनसेल' राजखान्थियारि राहा दं, जाय ओनसोलनि दोलोफोर UPPL आरो BPF। ओनसोलाव गोजोन, जौगाखांनाय आरो हारियारि खौसेथिखौ रैखा खालामनो थाखाय माइन'रिटि भटारफोरखौ बे ओनसोलनि हान्जाफोरखौ हेफाजाब होनो थाखाय थुलुंगा होयो हाफिज कुतुबुद्दिनआ। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।